लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव गोबावनि उनाव भिडिअ लाबोनाय जाबाय। नोंथांमोना जुदि आं भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नायलांबाय थादो ना मा होनो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। चलो गोदान जिउ फैयो खाना खुजालिंग्राफ्राबो सोखाजायो खाना खुजालिंग्राफ्राबो सोखाजायो फोरबो नोंनियावनो गथायो फोरबो नोंनियावनो गथायो जों CDP Dinai sofainya जोंनि गेजेराव बुहुल जाना फैगोन जौगाथाय जौगारि गुबुन जायगानिफ्राय ज' जाना फैगोन जोंनि बे CDP प्रग्रामाव गुबुनब्लाबो जों दिनै गोजान जायगायाव नैबे नाम्बार 1 उदालगुरियाव ज' जाबाय जों दिनै
बेफोरनि बायदि ज' ज' जों लोगो मोनलायगोन गुबुन गुबुन जायगानिफ्राय जों ज' ज' फैबाय जोंनि जायगायाव जोंखौ आंनिया जेराव खाथिल' बेनिखायनो जों बयबो सिवाय गुदि फुङाव फैनानै सानगेराखौ सोलोंलायगोन जों गासैबो सुखु दाहाफोर दङब्ला जों गासैखौबो बावगारलायगोन जिउआ गिदिर हरामा सोलोंलायगोन जोङो सिबियो गोसो गोरबोजों नोंनि मुङा गोजौआव दिखांजाथों बाख्नायजाथों नोंनि